मालायसो दखना गोदान गोदान बायनानै स्टेटास दोनसोबाय आंहालाय माखौ दोनबावनांगौ दे मालाय दुर्गा फुजानि नामाव बयबो खानाय बोजाबाय दखना गोदान गोदान बायबाय आंहा मोनसेबो गैया मबाइलावनो नायबाय थादो आरो दखनाफोरखौ दखना बेफारिफोराबो जि मोजां मोजां दखना आपल'ड खालामबाय थायो अन्नानै गांसेबो फ्रि हरा रावबो मबाइलावनो दखनाफोरखौ नायबाय थानांगौ जाबाय बेसेबांबा बुरजा जाबाय दखनानि स्क्रिनशट खालामना दोननाया रावबो दखना हरग्राबो गैया मालाय बायनो हानायफोरा स्टेटासआव होगासिनो दङ दुगि दुगिनो फुजानि दखना मोनगौबायहाय आंहा होननानै जोंफोरासो गैया नायबाय थादो आरो फेसबुकआवनो बोलाय बोख्लायलाय हा माखौ गाबबाय थाखो बिमा बिफा थैनाय थां माथां होमबालाय मानोथो दखना बायनानै होआखै आंनो मालायफोरा मालाय दखना गोदान गोदान बायजोब्बाय हा मानोथो दखना गोदान नांबावगौ जाखो माथो दखनायानो मेरला दङ बेफोर दखनायालाय गोजाम जाजोब्बाय माथो बेफोरखौनो गानबाय थायो नामा मा होननाय जाखोहाय दखनाफोरालाय माथो मोजाङैनो दङ जियाखैबो मैलाबो जायाखै बे गाननाय दखनाखौनो आं गानबाय थानांगौ आरो बैफोर दखनाफोरखौ गाननानै मेरला फट' साफायबाय आङो मानसिफ्रा आंखौ सानगोन ना बे गाननाय दखनाखौनो हाफाङा गानबाय थायो होननानै मानसिफ्रा मा होनो बेखौसो सिन्था नङा जोंफोरा गोदो गांनै गांथामजोंनो बोसोर बारोमोन गांसे दखनाखौ जोङो फुजा मेलायाव गाननांगौ होननानै दोनोमोन गांसेखौ दुगैबा गानस्लायनो होननानै गांसेखौ न'आव थाबा गाननो होननानै नोंसोरासो दिनै गांसे गाबोन गांसे नुबानो गोदान गोदान नांगौ हा गोदोनि दिना गोदोलांबाय आरो दाथ' गोदान मुगाना गोदोनि दिना गोदोलांबायबा गोदोनि जानाय लोंनायखौनो दासिमबो मानो जायो गोदो ओंखाम जानायखौलाय दालाय मानोथो दाबो ओंखामखौनो जायो गोदो जों दै लोंबोदोंमोन मानो दाबो दै लोङो होमबाबो दुर्गा फुजानि दखना गोदान नांगौ आंनो नोमफाया फैसा बिफां गायना दोननायखाय फिस्रिबानो मोनगोन सानदों नामा दुर्गा फुजाबानो दखना गोदान नांगौनो मालाय बयबो दुर्गा फुजानि मुङाव दखना गोदान गोदान बायजोब्बाय खायफाया मालाय खानायबो बोजाबाय आंहासो जेबो गैया मालायफोरा जिखौ बायो बेखौनो नांगौ नांगौ जाबाय थायो मालाय थाखा फैसा दङ नालाय मालाय बायो आरो नोंसोरलाय मा दंजायो बेनिखायनो आं मालाबा सानो माहाजोनथारनि न'आव मानो उजियासै होननानै माहाजोन हौवा नायनानै हाबा जायासै आरोना नोंहाय मानो आफाजों फैनांगौ दे हा बेफोरलाय खाफालनिसो लिरनाय दा माहाजोन हौवा नांगौ होनबानो माहाजोन हौवा मोनगोन नामा थेवबो नोमफाया नोंखौ फोराननानै दोनाखैना बोथिसे ओंखामखौ मोजाङै जाहोदों बेदर मोनजादों थानो थाखाय न' मोनदों गाननो जोमनो मोनदों लेखा फरायनो मोनदों मावा दाङा बेरायनो मोनदों हा बेफोरबायदिखौ मोननानै आरो मा नांबावगौ आरो नोमफाखौ दुखियाजोंसो रुजुबावदों नों अब्लाबो आरोबाव माहाजोन जाबावनायबा मोजांमोन आरोलाय दखना गांसेनि थाखायनो बिमा बिफाखौ दुखियाजों रुजुलायदोंना नों जल्दि थांनानै थोरसि लथा सुहैथांसो माबार आयै आं दखना गोदानखौ मोनमारला आरोना गैया मोना जि दखना दङ बेफोरखौनो जिजासे गान बालनि दखना गोदान मोनमारनाय नंला खोमा सोरबाफोर आंनो दखना होनायमोनब्ला सोरबाफोर दखना बेफारिनि दखना गोदान गलांनाय लामायाव मोननायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन दालाय बहाथो मोनबावनांगौ जाखो मालायनि दखना गोदान गोदान बायनायखौलाय नायबाय थादो आरो फेसबुकआव दखना बेफारिफोरा दखना आपल'ड खालामनायफोरखौनो खुदै गलायनाय नायबाय थादो आरो न'आव थाबाय थाला आङो दा गाबनोसो ओंखारबाय थागोन बे दावसे देलाय मोना सोनस्रि मोना मा दखना गोदान बायदों बेखौनो नायहैनोसै आं बन्धुफोर दावराय मासे नांगौमोनलै दुर्गा फुजायाव आंजों बेरायफानो दुर्गा फुजाफोरावलाय दावरावखौलाय बहा बेरायफानो लाफानांगौ जाखोब्रा नोंलाय ओइ दस्ति थफिरा मा आसलि दावरायखौ बुङाखैब्रा सिख्ला जाथिखौसो बुंदों आच्छा सिख्लाफोरखौसो होनदों होमबा औलै औ दुर्गा फुजायाव बेरायफानो सासे सिख्ला नांगौमोनलै माथो गैयाब्रा माथो होनबावनोलै सेंग्राफोरा दुर्गा फुजायाव सिख्ला बेरायफानो मोनैनि दावराव आरो हिनजावफोरा दखना गोदान मोनैनि दावराव हामथारदों दे आयु बाला माहायसे मोजां मोजां दखना आपल'ड होगासिनोहाय फेसबुकआव ओइ दावस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय बहालै मा जाखो सेंग्राफोर बहा थांनो नागिरदों नोंलाय आंनालाय गामि गामि बेरायनानै बैनि खोथा बैयाव रायलायथिंग्रा हुदायालाय मिथिखायो दा नोंसोर आच्छा दुर्गा फुजायावलाय मा प्लानिंलै दावस्रि देलाय नोंहा आंबो सानदोंमोन आरोहाय बयफ्रेन्ड थानायमोनब्ला दखना गोदान गाननानै दुर्गा फुजायाव जिलाफि जालायगौमोन मम' दौलायगौमोन होननानै मा बयफ्रेन्ड गैया नामा नोंहा गैयाखौनो बुंनांसिगोनथ' आरो दाखालि बावैसो फेसबुकनि सासे सेंग्राया मेसेन्जाराव आंनो मेसेज हरबाय थादोंमोन आरो आइ लाभ इउ दावस्रि देलाय डु इउ लाभ मी आं नोंखौ गोसो थोयो होननानै आरोना आंबो सेंग्राखौ सिरि सिरि फसायखुमाबाय आरो होमबाबो आङो साननैसो एसे भाव जानि होननानै माने बेखौ फात्ता लायाखैमोन आरो दा सेंग्राया बेखौनो सिरियास साननानै फाफिया आंखौ ब्लकसो खालामबाय बदथमिज सेंग्राया
आंलाय सानदोंमोन फिल्मफोरनि बायदि एक्टरफोरा एक्ट्रेसफोरनि खिथु खिथु खारफानाय बायदि खारफागोन खोमा साननानै फिल्मफोरावसो बिदिनो एक्टरफोरा एक्ट्रेसफोरा ना होनबाबो माने एक्ट्रेसनि खिथु खिथु खारफायो थिग बिदिनो आंखौबो बिदि खालामगोन साननानै एसे भाव जादोंमोन आरो नाथाय बर्थोमि सेंग्राया बुजियासै बापावै दावस्रि देलाय बिराद ट्रेजेडि जाखुमानानै दङ माथो औहाय ट्रेजेडियानो जाबायथ' आरो बे बर्थोमि सेंग्राया आंखौ ब्लक खालामना दोननानै हामदों साला ब्लक खालामना दोनजानाया बांद्राय सेंग्राफोरनिफ्रायल' अननाय लुगैयोना नोंसोर सिख्लाफोरा आयौ बाला माबायदि बुंखायो जों सिख्लाफोरालाय सेंग्राफोरखौ थांनानै बोरै अनहैग्रोनांगौ दे बिदि अननानै लायोब्ला आं नोंखौ मोजां मोनो होननानै बुंनानै लायोब्ला बै सेंग्राफोराना सिख्लाफोरखौ केरेक्टारलेस बर्थोमिसो सानगोन थङालिसो सानगोन जों सिख्लाफोरा बेसेबां दुखुथिया मिथिगौना नोंसोर सेंग्राफोरा देलाय खिन्थालाय सिख्लाफोरा मानि दुखुथिया जों सिख्लाफोराना बांसिनानो गाव लुगैनाय बायदि बुस्थुखौनो मोनजोबो सिबाय गाव गोसो थोनाय सेंग्रानि अनगा जेरै जों सोरबा सासे सेंग्राखौ गोसो थोयोब्ला मोजां मोनोब्ला बे सेंग्राखौ जोङो मालाबाबो मोजां मोनो होननानै बुंनानै लानो हाया जुदि बुंनानै लायो होमब्लाबो मानसिफ्रा सानो सिख्ला मानसियानो सेंग्रा मानसिखौ प्रप'ज खालामग्रोदों थङालेखा गुन्दिखा होननानै बुङो आरोना बेनिखायनो सिख्लाफ्रा गाव फसायनाय बायदि सेंग्राखौनो मोना सेंग्राफोरासो गाव फसायनाय सिख्लाफोरखौ मोनो मिथिबाय बै सेंग्राफोरा गाव फसायनाय सिख्लाफोरखौ इजिनो प्रप'ज खालामसिगोन ओमफ्राय सिख्लाफोराबो येस होनसिगोन आरो बेनिखायनो बेसेरा सिख्लाफोरा सोरबा प्रप'ज खालामबाथाय येस खालामनांगौ गोनां जायो आरो गावथ' मालाय सेंग्राफोरखौ थांनानै प्रप'ज खालामनो हाला नालाय बेनिखायनो सेंग्राफोरा प्रप'ज खालामबाथाय येस होननांगौ जायो आरो बिदिब्लाथ' आंखौबो सिख्लाफोरा फसायखोमानानै दङ खोमालै रावबो बुंनानैसो लानो हायाखै माथो सिख्लाफोरा सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामग्रोबाथाय सिख्लाफोरखौ केरेक्टारलेस गुन्दी सानो बालाय बेनिखायनो सिख्लाफोरा गाव गोसो थोनाय सेंग्राफोरखौ मालाबाबो प्रप'ज खालामा आरो आच्छा खोथायाथ' थिगानो दे होमबाबो सेंग्राफ्रा प्रप'ज खालामबाथाय लोगो लोगो येस होनांगौब्रा मा भाव जालायलायनांगौ जाखोब्रा हो आंबो फिल्मनि बायदि जानो सानदोंमोन आरो जेरै टेरेनाम फिल्मा सलमान खाना एक्ट्रेसनि खिथु खिथु खारफाबाय थाबाय जेब्ला एक्ट्रेसखौ मोनो होमबा गावआ फाग्लासो जानांबाय थख्लाख्लासो जानांबाय बेनिखायनो बारा भाव होनाङा प्रप'ज खालामनाय लोगो लोगो एक्सेप्ट खालामनांगौ आयु मा प्रप'ज खालामनाय रायलायगासिनो नोंसोरलाय माबाहाय दुमफाव सासे सेंग्राया आंखौ मेसेज खालामबाय थादोंमोन आरो साननैसो भाव जानो सानबाय आङो बिनि उनाव एक्सेप्ट खालामनोसो सानबाय गैया मा सेंग्रायानो आंखौ ब्लकसो खालामनानै दोनबाय दावसो देलाय मा सानदों नों बे सेंग्राया नोंखौल' प्रप'ज खालामदों बे एखे टाइमावनो बियो 10-20 सिख्लाफोरनाव एप्लाइ खालामखादों बियो जाय सिख्लाया एक्सेप्ट खालामग्रोदों बेखौनो बियो लाइन मारिबायदां आरो आयु नंमारगौदांहाय आं सानफ्लांथाराखै मालै हाफां बिराद एक्सपिरियेन्स दंथारो नामा नोंनाव मा एक्सपिरियेन्स थालायनांगौसै बे अमा राजायानो माथो मोनसे टाइमावनो 101ता सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामनानै दोनखायो जाय सिख्लाया गावनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामो बेजोंनो लाइन मारि होयो नोंस्रा मानो दावराव जालायबाय थालै आंहा जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय रंजानो मोनबानो जाबाय मोनसे खोथा नोंनो बयफ्रेन्ड नांगौ आरो थफिरामनो गार्लफ्रेन्ड नांगौ सानैजोंनो दुर्गा फुजा बेरायदोब्रा हे गामि गंसेनि सेंग्राजों बेरायां लासिंसिंनो आंनोबो गामि गंसेनि सिख्लाखौ नाङालै माबा बिनानावथां बिब'थां बायदिसो मोनलाय लाङोलां मालाय गामिनि सिख्लाखौसो नांगौ आंनो नोंस्रा सेंग्रा सिख्लानि दावराव आंहा दखना मोनैनि बेसेबां दुखु मानो दखना गोदान नांगौब्रा नोंसिनालाय हिनजाव मानसिनाव मेल्ला दखना थाखायो माथो जोंफोरनासो गाननायखौनो गानबाय थायो जियागौ मानि बे नोंसोरनि प्रब्लेम आरोहाय जों हिनजावफोरनो गस्ला जि जोम थोआ नांगौआनो नांगौ जाबाय थायो दालाय मा दखना गोदान बाहायनो नागिरखो ना माखो बायाहाय फैसा गैया आं दावस्रि देलाय मोनासो मा दखना लाखो सोमसि मोनासो मा लाखो बेखौसो नायनो फैदोंमोन आयौ बाला आंनावबो दखना गैयाहाय मा दखना अर्डार खालामनोसो सानगासिनो आङो सोर सासे दखना बेफारिनाव खालामनो साननानैनो माथायानो खालि जानानै दं नोंनाबो बिदिसो होमबा थुदो सोमसिमोनाव थांसै नङाबा दुमफामोनाव थांनोसै थौ बिदिबालाय बाब दखनासो नायनो दावराव हागौलै हिनजावफोराबो आच्छा नायगिरि लोगो नोंथांमोन बेखिनियावनो मोनसे फोस्रावनाय जायफोरा बे भिडिअखौ नायदों माने खायसे बुजिफोरबो दङ आरोना बेखौनो लाब्रा फार्स्ट चेनेल सानबाय थायो बे लाब्रा सेकेन्ड चेनेलसो दे बेवहाय नोंथांमोना बै लाब्रा फार्स्ट चेनेलनि सिरिजखौ नुनाय नङा बेयो एपिसोड बाय एपिसोड गोदान जाबाय थागोन बैयाव फारि जालांगोन लाब्रा फार्स्ट चेनेलाव नैबे लाब्रा सेकेन्ड चेनेलाव एपिसोड मोनसेयाव गोदान टपिकआवसो भिडिअ फैबाय थागोन दे नोंथांमोना
जुदि एपिसोड गोदानाव गोदान टपिकनि भिडिअ नायनो लुगैदोंना ना बै लाब्रा फार्स्ट चेनेलनि बायदि सिरिज हिसाबै नायनो लुगैदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय दे दस्तिफोर भिडिअखौ मोजां नुदोंबा लाब्रा फार्स्ट चेनेलखौ अनसायनाय बायदि बे सेकेन्ड चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आरो लाइक होलांदो